Hi guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel गासिबो बराय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ होननानै दिनैहाय मोनसे खामानि मावनो नागिरदों आरो दिनैनि ब्लगा न'आवनो जागोन। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो मा खामानि मावो। थ' भिडिअखौ जागायनोसै ना मा होनो? दायो मा सान्दुंआबो नै इमान गरम जाना दङ दिनै। होमबाबो दिनै खामानिखौ एसे मावनोसै। Tipe bibarannya ya zana mela bibar dengar tuh nih jangan boy bari ya ese barnya degle ada itimbe kayak kasihnya pulia be ada kali gena gak ada mana sampai ya gabung sampai harganya dunia ya bebar nih sih bibar barnya ya ada boy bari ya dunia ini alam kurang berdini degle setai ada barat kayak nih Boria man sandung goseaw goi jaga naydin dine pura sandung goseaw goi jaga gen ओमफ्राय आरो माबाबो दोङो आनारसबो दोङो आनारसखौ पुरा हाग्रा दुजुना दोङोलै आनारस ओमफ्राय इथिं जलपाइ दोङो बिबार बारदो बिबारै जलपाइया बरियाखा थ' दिनैहाय न'आवनो गय जगायनो नागिरदों नायनो हागोन नै बेयाव गय जगायगोन माबायदि गय जगायो नायनो हागोन नै फुरा इखो दै फुङाव साफा खालामनानै जावजोब्बाय हाखो ओमफ्राय दायो फबगासिनो नै गय फिथाइखौ बेयाव 40तानि बारा दोंदां गय फिथाइया ओमफ्राय दायो जगायबावगोन गया देरबाय देरनाया इयो इथिं बारदो गय दंफां बिबारा बारदो देग्लाय पुरा गरम अमा मासे Chinese semua Chinese semua sumprum view bara kayak degle nakum sura pars dolta no bunang are birat gele namanya dusta oke gak harus sangat sih mak bar kele bardeng ya ziran hansi dose goro menjebak goro mau dini goy jaga dia deh pura hake zawur sebelum pedaya belas belas jogai nisi dini hai bisa jogai naya insilar dini sekolah dengan pe jauh udah zakabai pe jauh labung udah bela gogai bukan deh maya pura kangkari menihur jam malam sana ya dunia wow anaros wow deglai मोनजासिगोन आरो इखो गय फुलियाबो जागायखांबायनो ओमफ्राय आं बारा गोलाव भिडिअ लायासै ओमफ्राय दायो बाबामोना गय फुलिखौ जागायखांनानै थांबाय बिसोरो ओमफ्राय आं दायो दा बारियाव दसे जिरायना दं आरो पुरा गरम मा खालामनो न'आवबो गोदाव बरिं आरो ओमफ्राय दसे थानोसै टाइम पास खालामनोसै बेनिफ्राय टाइम जाबाथाय ओरैनो जों मोना ओरैनो बेरायनो थांखायो ओमफ्राय दिनैबो दायो 4:30 जाबाथाय जोङो ओंखारलांनोसै न'निफ्राय आं ओंखारलांनोसै ओमफ्राय लोगोनि न'आव थांसै लोगोनि न'आव थांनानै ओमफ्राय जों दायो बेरायनो थांनोसै आरो इयावनो जागायदों गय फुलिया इयावनो पुरा दावाय एस्राजोबो आरो जाय जायगायाव गय फुलि माबादों आरो बे जायगायाव पुरा दाउ एस्राजोबो बे दाउखौनो होनो थादों आरो आं बिराद डिस्टार्ब बिसोर
गाबोन गायदों गायबाय दां आरो माबा जगायबाय 30तासो जगायबाय दां ओमफ्राय आरो गाबोन जगायबावगोन दाबसे जायगायाव ओइयाव जाबफुना दोङो लोगो नांनानै दायो मोनफैबाय दुगैस्रां लोबस्रां लोगो नांनानै फैबाय आङो ओमफ्राय दायो लोगोआ उन्दुगासिनोसै नै खैथायाव उन्दुनाय नोङो ओइ सानसे उन्दुयो मानसिया फेन दोङो फेनबो होना लाया दायो जोङो दसथानै बेरायहैनोसै आंबो बेरायनो फैखाबाय टाइम जाबाय नालाय ओंखायनो बेरायनो फैखाबाय जेरै बुंखादोंमोन 4:30आव बेरायहैगोन होननानै ओमफ्राय दायो दुगैस्रां लोबस्रां आराम फैबाय आरो बेरायनो दायो जों थांसै दसे थानानै सासेयाबा मा खालामदोंथाय tiklu दायो मोसागोन न' नों मोसागोन दा हाय बुंलाय हाय बुंलाय नायलाय मादि गाबदों नायलाय मादि गाबदों दायो नुगोन नोंखो बुंलाय हाय बुंनांगो हाय बुं आबैया आबै नायलाय आबैया आइ नै नोंसानि लिसु दंफाङा लिसु जाजोब्बाय इनिखो फिथाइखो ओमफ्राय इथिं खान्थाल दंफां दोङो बे न'खौ बानायगासिनो नै tikluआ tiklu नायलाय लाजिदो आयु मानो लाजिदों नोंलाय tikluआनो लाजियो सोरबा tikluआ लाजिदो या साइकेल दांना tiklu ओइ नै गोलैगोन इथिं फैलाय नै पुतुला नों फैलाय पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जों नोंखौ गावफ्लंहैजोबगोन नङा आगै नङा आगै मायदि खालामो इखो नङाखौ मायदि खालामो नङा आगै थगायदोंसो आङो नोंखौलाय देलाय मोसाबावलाय आयौ नों जोगोन नामा आयौ नों जोगोन जोनो नामायदो आयौ आं गिबायलै आं गिबाय tikluखौ आं गिबाय मबाइलखौनो बुख्रुबना होबाय नोङो मबाइलखौनो बुख्रुबना होबाय दावाय जाना मायदि मोनदों माया बुंना हरलाय नों गाइस मोननिसिम मायदि मोनदों नों दावाय जाना tiklu मोजां मोनदों मुलि जानो मोजां मोनदों नों मुलि जायो ओमफ्राय पिस्तलजों गावना हरगोनखौ मायदि मोसायो नों इदि मोसायो नोंसा मा मैगं जानाय मा मैगं जानाय नोंसा मा मैगं जानाय मानिफ्राय हाना लाबोनाय नों लिसुखौ बिहा दंफां दोङो जि साइसनिखा नों लिसुआ जासिगोनसो आरोना दिनै लिसुखौनो लिसु जानानै मा थांगोनथाय ओमफ्राय लिसु दंफाङावसो हानसै दिनै लिसु दंफाङावसो गाखोनोसै जेराव थाङा मा उखुन्दै सुना होखो बेयाव बेयाव जेबो फिथाइखौ नुवाखै नाथाय बेयाव दोङो फिथाइ बिलाइल' नुदों इयाव नाथाय दों इयाव फिथाइ दंफाङानो बेलेगसो बिलाइल'सो नुयो ओमफ्राय गोजौआव गाखोना नायबासो फिथाइखौ नुयो नै गाइस जोंनि जानायनि टेकनिकआ एसे बेलेग जों बे टाइपनिसो जायो नै आइडिया बिथाङा फाग्रा आं सापर्टार आरो आंहा सेकेन्ड सापर्टार गस्ला गानाखै दे
थ' नायलांबाय थादो जोबनायाव खिथिनोसै नों मा बुङो मालिकआ बिदिनो केमेरा सिनियानो बस्थासेखा आरो इखो मा फानलु बुङो फानलु राजा राइपार राइपार वाव भिउआ इभिनिं भिउ बेरायनो थांगासिनो जों जायो बेयाव पार्क जागोन नो गाइस लकेल पार्क गामिनि भिउ थांगासिनो दायो जों दलं मोनजाया आरो बिथिं थांब्ला मंगलबार हाथाय मोनो वाव भिउआ थामाम मोजां इन्टारेस्टिं भिउ सानराइजजों हाबबाय दैमा ओइ हाजो थांगासिनो जों मासो नायदो एमबि नोंबो एमबि आंबो एमबि सोना लानोसै बे दखानावनो एमबि सोगोन नै मा मा नांगौ गासिबो मोनजोबो बे दखानाव टी जाग्राफोराबो नै ग्लासाव फुरा दोनजोबो आरो दखाना गिदिरानो फुरा वाव फैफिननायनि भिउ बे टप 10 आरो दलंआ खुस्राबारिनि गामिनि नै बागाननि गारि फैबाय बिराद खस्थ' दावखोनांगौ जायो नोंसोर बेयावनो टाइम पास खालामनो हायो न' नोंथांमोन टाइम मोननायखाय टाइम पास खालामनो देवबारखाय दसे फायरांनायखौनो ओमफ्राय मा Sunday or Monday, Tuesday, Thursday, all tuition day because we are in busy life. बिनि थाखायनो बिराद माबा खारनांगौ जायो मानसिया फाल्थु मानसिया इयो दाखालि समाव बिखौनो होसो थांनांदो ब गामिनि मानसि थांदो खारखा बुंनायफोराथ' आरो थगायजाबाय जों नै जोमैया फुरा गोजा जों बिनिफ्राय दायो थांसै बे दलंआवनो दसे टाइम पास खालामबाय बेराय दा सफैदों आरो न'आव ओमफ्राय दसे थांनानै लेखा नायनोसै एग्जाम दं आरो बिनि थाखायनो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय दे बिदिब्ला गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय